खुलुमबाय जेएन बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरनाय थाबाय। दिनैनि गिबि रादाबाव दङ सोलोंथाइ बिफाना 8,000 अरायथा फोरोंगिरिफोरनि मासिखौ बन्द खालामनायनि थांखि लाबाय। जाय समाव आसाम सरकारनि बानजायनायाव फोसावजानाय 3थि आरो 4थि थाखोनि लिरनाय आनजादनि फिथाइया रायजोनि खामानि गैयैफोरनि गेजेराव गोजोननायनि दोहौ सोरजिदों। बे समावनो सोलोंथाइ बिफाननि मोनसे फोसावथाया फारफ्रोमथिंबो गलाय गथाय फिन जाथाय सोरजिजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सरकारा गुदि सोलोंथाइ बिफाननि सिङाव 8,000 फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि मासिखौ बन्द खालामनायनि थांखि लायो। सालबारि अनसाय बिथांखिनि गेजेरजों फिसा फालांगिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइनि चेक गथायदों। बिटिसिनि मोनसे जर'खा बिथांखि अनसाय बिथांखिनि गेजेरजों सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिन'द मसाहारिनि दैदेननायाव सालबारि मुकमा समाज अनसाय बिफाननि गेजेरजों थांनाय समबारखालि सालबारि बियाबनि फिसा फालांगिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइनि चेकखौ गथायनानै होयो। सालबारि बियाबनि TCLCCनि मख'आव खुंफुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों सालबारि बियाबनि गासै सा 200 ट्राइबेल हारिनि फिसा फालांगिफोरनो साफायाव 5,000 रांनि चेकखौ राननानै होयो। 20 दिसेम्बरनिफ्राय आसाम आयेन आफादनि जथुमा। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुमानि अक्ट'खौ मोनसे सरकारि रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोसावबाय। जथुमाखौ फैगौ दिसेम्बर दाननि 20 अक्ट'खालि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। आसाम आयेन आफादनि नेहाथारिया बे फोरमायथिखौ फोसावहरदों। लेङाइ आफादगिरि सतीश चन्द्र नार्जारिया दिनै सोरांसि बुब्लि 3:30 रुंसारि जालाङो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै कामरुप जिल्लानि सयगावआव 5,000 मेट्रिक टन दोनथुमनो हानायनि गोहो गोनां मोनसे गुसु थासारियाव दोनथुमनो हानाय बाख्रि आरो पानेरि साताबारियाव थानाय आदार प्रसेसिं पार्कआव मोनसे फिथाइ सामथाइ प्रसेसिं मिरु बेखेवना होयो। मख'नो गोनांदि 5,000 मेट्रिक टन दोनथुमनो हानायनि गोहो गोनां बे कल्ड स्टरेजखौ 94.75 कौटि रां बाहायनानै रायजोआरि आबाद मुवा बेसाद हाथाइ गौथुमा गायसनदों। बाक्सा जिल्लानि बरमायाव दुंहाव थासारि। गुवाहाटीनि सोमावसार हानजा सुरनाय हाबाफारियाव थांनो नाजानाय NPC मावफारिफोरखौ बरमा पुलिसा होबथादों। मख'नो गोनांदि दिनै गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारनांगौ दाबिजों गुवाहाटीआव दुलाराय आसाम सरकारि NPC मावफारि हानजाया मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बरपेटा, चिरां, बङाइगाव बायदि जिल्लाफोरनिफ्रायबो गोबां NPC मावफारिफोरा फैदोंमोन। नाथाय 31 नं माहारियारि राजा लामानि बरमायाव बरमा पुलिसा गुवाहाटीसिम थांनायनिफ्राय होबथायो आरो मावफारिफोरखौ खायो। जोबथारनाय सोमावसारगिरि मावफारिफोरा बरमायावनो सोमावसारनाय हाबाफारि लायो। सोमावसारगिरिफोरा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै OPS गैयाबा जों जिराया, जोंनो OPS नांगौ, NPS खौ बोखारनांगौ बायदि स्लगान होख्रावनानै बरमाखौ सोगोमखांहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे उनाव गोदान निउसनि आपडेट मोनबाय थायो। गोजोन्थों।